Hi, hello लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउटिउब चेनेलफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर नङा होमब्ला। थ' लोगोफोर बेयो आंनियाव दाखालि मैया दाखालि साननैसोनि सिगाङावहाय फैदोंमोन आं सानफ्रोमबो मोननै मोनथाम भिडिअ आपल'ड होनो हाया नालाय ओंखायनो जेनेबा आं होनो हायाखैमोन। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोननि सेरावहाय आं दायो बांद्राय गोबावखौ खालामबाय थालासै बांद्राय गोलाव खालामनानै पेक बुखुबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागिरदेना होलांदोंसै नोंथांमोनाल' जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला। थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना बै आंनि ससे भिडिअनि क्लिपखौ नायनानै लोगोसे बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन आरो मा कन्टेन्ट लानानै आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना निस्सय मोनथिखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर नङा होमब्ला। लोगोफोर जायखियानो जादोंला दायो आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो बा फंनैसो बाथ्राखौ बुंफोरनायनि सिगाङावनो नोंथांमोननि सेरावहाय आं मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं देखायलांनानै होनि नोंथांमोना जास्ट बे मोनसे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय स्किप खालामालासेनो आरो नोंथांमोना स्किप खालामनानै जुदि नायोब्ला बुजि मोननाय नङा आरो जोबजासिम नायनानै नोंथांमोना मा बुंनो सानो आरो मा मेसेज होनो सानो जोंनि जिथु दायो सोलिबाय थानाय जोंनि बर' समाजाव जिथु भाइरेल नङा होमबा लोगोफोर भाइरेलखौ लानानैनो गोबां मानसिफ्रानो बुङो भाइरेल होननानै आरोना भाइरेल गैयाब्लानो मानसिनि जुगाव जाला होनाय बायदिसो जालांबाय किसुमानाथ' एखेबारे बेफोरबायदिखौ माने गाहामसो मोननाय बायदि जालांबाय खोमा ओंखायनो गोबां मानसियानो दानि जुगाव भाइरेल खालामजानो लुबैखायो होननाय बायदिसो नांबाय आरोना लोगोफोर गोबां मानसियानो बुङो जोंफोरखौ नोंथांमोना मानो भाइरेल होबाय थायो आरोना लोगोफोर जोंनि सिगाङाव मेगन सिगाङावनो बारे बेफोरबायदि बुस्थु बेफोरबायदि जिनिसा फैबाय थायो आरोना लोगोफोरा जों मा खालामनो उपायखौ जों बिसोरनि बे मोनसे भिडिअनि क्लिपखौ लानानै जों नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनो गोनां जाबाय थायो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामला नोंथांमोना बे सिगाङावनो बे भिडिअनि क्लिपखौ नायलांदो आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला नायलांदो। मा मोनदों नोंसोरलाय? आरो नोंसोर फन लायदों? बबेनि? मोजां खोनाबाय बबेनि? बिखौनो आरो बिखौनो सानैबो एखेखायसो सानैबो हा? गरम जादोंना गरम जादों जों होनांगौ नामा सोरबो होब्लादानो अबस्था थानाय नंला दे साहिल जोबोद पालाय आं साहिलजों खारनो नागिराखै आं आइजलजोंसो खारनो नागिरदों आइजल आरोबाव निजन बर' आइजल आरो खारनो नागिरदों खायसे मानो फैदों इयाव लांनो खेले जाबा लागो माथो हाबा जादों फिसा दंना गैया थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन निस्सय नोंथांमोना नुखाबाय आरो बुजि मोनखाबाय बिथां आइजोफोरा मा जादों आरो मा घटना जालांखो लोगोफोर नङा होमब्ला सोर साबेसे सुबुङाहाय बिथांमोनखौ हमनानै आरो माबायदि साजा होदों आरो ना निस्सय नोंथांमोना बुजि मोनखाबाय बा नुखाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि सायावहाय मा मेसेज होनो सानदों मा बाथ्राखौ फोरमायनो होननानै सानदों आरोना लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो हागोन आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखिजाया आं नोंथांमोननि सेरावहाय मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो आं फंनैसो बाथ्राखौ जा शेयार खालामना होनाय नोंथांमोना जुदि बेफोरबायदि बाथ्राखौ आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनायाव जुदि आंनि फारसे माबा मोनसे गोरोन्थिफोर जादोंब्ला आं गिबियावनो नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर जास्ट आं नोंथांमोननि सेरावहाय बे फंनैसोल' बाथ्राखौल' शेयार खालामगोन आरो सिगांनिफ्राय बेफोरबायदि बाथ्राखौ आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामबोगासिनो दङ आरो खालामबोबाय थादों आरो खालामलांबायबो थागोन जोबजासिम लोगोफोर नङा होमब्ला जैखिनियाखै आं जे समाव लासे दङ आं जे समाव लासे नोंथांमोननो आंनिफ्राय मोननै एडभाइस होनो हायो बा बाथ्राखौ बुंफोरथि होनो हायो आरोना लोगोफोर बेनो आंनि नोंथांमोननि
मोजांनि थाखाय होननानै आं सानो आरोना लोगोफोर। नोंथांमोना मा सानो आं बेखौ जेबो मिथिला। जायखियानो जादोला आजिखालिनि जुगाव गोबां मानसियानो मानो बेबायदि आरोना लोगोफोर, हौवा थाखासेयावबो आरो हिनजाव थाखासेयावबो मानसिनि जुगाव मानो बेफोरबायदि गुबुनजोंल' बेफोरबायदि इनाय खामानि मावनाय आरोना लोगोफोर। हौवा गैयाब्ला मोनसे आलादा बाथ्रा खोनायो, सेंग्रा सिख्ला माने बेफोरबायदि मोजां मोनलायनाय बेफोरबायदि जानो हागौ होननानै मोनसे बाथ्रा मोनसे गोबांफोरानो बुंनो हायो आरोना लोगोफोर। दा नै लोगोफोर नोंथांमोना बेफोरखौ नुबाय, बिसोरखौ नुबाय नङा होमब्ला? बिथांमोना बुंखादों हौवा गोनां, नोंथाङाथ' हाबा जादोंमोन, हौवाया थासेयावबो नोंसोर मानो बेबायदि खामानिखौ मावनो थांदों होननानै बेफोरबायदि आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना सोरबाया जोंखौ बुंलायगोन, जोंफोर इउटुबारफोरखौ फिसा फिसा इउटुबारफोरा गोबाङानो बिसोरनो भाइरेलनि सायाव भाइरेल खालामो होननानै आरोना लोगोफोर। थ' जोंफोरो भाइरेल खालामनो होननानै सानामोन, नाथाय नङा होमब्ला लोगोफोर? दा बेफोरबायदि गले गले नोंथांमोननि बिथांमोननि बेफोरबायदि भाइरेलनि भिडिअ'आ ओरैबायदि जोंफोरनि सिगाङाव मेगन सिगाङावहाय गले गले नुफायबाय थायो, नुजाफैबाय थायो। ओंखायनो जों जेनेबा जोंनि गोसोआ मानिया आरोना लोगोफोर, थानो हाया। माने जास्ट बिथांमोननि बेफोरबायदि भिडिअ'खौ लानानै बेफोरबायदि मोननैसो बाथ्राखौ जों माने नोंथांमोननि सेरावहाय मोजां बाथ्राखौ सेयार खालामनो हागोन खोमा, बा नोंथांमोननि सेराव नङा, बै जिथु भाइरेल जागिरि बै बिथांमोननि आरो न'खरनि जिथु भाइ बाहागिफोरनि बागै जों फंनैसो बाथ्राखौ एडभाइस होनो हागोन खोमा साननानै बेफोरबायदि बाथ्राखौ जों बानायो, बा भिडिअ'खौ बानायोबा सेयार खालामो बेफोरबायदि बाथ्राखौ, नङा होमब्ला लोगोफोर? थ' बेनि गेजेरावनो गोबां नोंथांमोना नेगेटिभबो साननाय दङ आरो गोबाङानो पजिटिभबो साननाय दङ आरो लोगोफोर। थ' बेयो नोंथांमोननि बाथ्रासो, आं आरो बांद्रायखौ बुंनो थांलासो नोंथांमोननि सेरावहाय, नङाब्ला बाथ्राया जिमानखिनि बुङो इमानखिनि लावलांबाय थायो आरोना लोगोफोर। बेनि गेजेरावनो जास्ट ओरैबायदि, नोंथांमोना जोंखौ हामा मोननानै लाब गैया, जोंखौ गाज्रि मोननानै लाब गैया। जों जास्ट नुदों आरो बुंदों, जों जाखिनिखौ बुंनो गोनां बेखिनि बाथ्राखौ जों बुंदों आरो लोगोफोर, नङा होमब्ला? आजिखालिनि जुगाव मानसिफ्रा मानो बेफोरबायदिल' भाइरेल खालामो, जोंफोर बेफोरबायदि भाइरेल खालामनायखौ हमथाबाय थानो सानदों होननानै जों बुङो आरोना लोगोफोर। न'खरनि बेफोरबायदि फिसायनि बा बिसिनि बेफोरबायदि मोजां ज' थालायनाय बेफोरबायदि बाथ्राया गावजों गावनि गोरोबलायैनि जाहोनावबो बेफोरबायदि माने गुबुन हिनजाव बा गुबुन हौवाजों बेफोरबायदि लेनदेन जानाया बेफोरबायदि जायो आरोना लोगोफोर। न'खराव मानि थाखाय दावराव जायो, मा खारननि थाखाय बेफोरबायदि माने होंगो दोंगो नांलाय गुलायफोरा जाबाय थायो आरोना लोगोफोर। फिसा फिनलानि थाखायनो नोंथांमोना बेफोरबायदि जानानै दिनै गुबुन बांगालजों बा गुबुन हौवाजों बा गुबुन हिनजावजों बेफोरबायदि लेनदेन लानाया जालांबाय थायो आरोना लोगोफोर। ओंखायनो जेनेबा संसार जानाया ओरैबायदि मोनसे, नङाब्ला ओरैबायदि गोथौ, जों हौवानि हिनजावनि मोनसे गोरोबलायनानै मोजां रायजो जानांगोन, मोजां संसार जानांगोन, अब्लासो नोंथांमोना गोजोन न'खरखौ, गावनि न'खरखौ खुंलांनो हागोन, बा जिथु गावनि गथ' गथाय बेफोरखौ मोजां लामाखौ दिन्थिलांनो हागोन आरोना लोगोफोर। थ' आं आरो दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ बुंनानै जे भिडिअ'खौ फोलावनो सानलासै आरोना लोगोफोरा। थ' बेनि गेजेरावनो नोंथांमोना मा मेसेज होनो सानदों बा मा कमेन्ट खालामनो सानदों, कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोरा। थ' जायखियानो जादोंला, आरो जोबनायाव आं फिन खेबसे नोंथांमोननि सेरावहाय बुंबावबाय, बेफोरबायदि भिडिअ'खौ होनायाव जुदि आंनि फारसे माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनियावबो निमाहा बिबाय आरोना लोगोफोर। आरो नोंथांमोननि बेबायदि भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला, आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो, आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो, जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। स' थेंक इउ सो माच, आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।